समाज जोंनांगौ जों समाज उन्दै बैसोआव हाबा होनायखौ बन्द' खालाम उन्दै बैसोआव हाबा होनायखौ बन्द' खालाम उन्दै बैसोआव हाबा जानाया समाजनि जेंना उन्दै बैसोआव हाबा जानाया समाजनि जेंना फाइनालि आं दिनै क'क्राझाराव थांगासिनो दङ ओंखारबाय जों थांगासिनो दङ नै बेबो थांगोन आंबो थांगोन लोगोफोरबो दं स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरोना माने आं दा लंपेन्ट गानबोदोंमोन ओमफ्राय आङो दा गामसा नागिरफैबाय आरोना दखानाव नै गामसा हाथे दिवा ना मिसिनदिया माने आं दानाय जोंनि बर' दानायखौ नागिरदोंमोन ओमफ्राय दानाय गैया दा मिसिनजोंनि आरोना ना हाथ देवा লাগে हाथ दिया फाइलि फलासि এটা ভাল কিন্তু লাস্টিং আছে এটা বিয়া দেখা যায় जोंना सफैबा फाग्ला खालामदों आरो सफैबायनो स' नायलांबाय थादो जों रिलि खालामोनो रिलियाव एसे इन्टारेस्टिं जागोन बायदि मोनदों माने दिनै जोंनि बर' हारिनि माबाया हारिमुनि गाननाय जोमनाया बेरखांगोन आरोना माने ओरैबायदि मोजां गानना फैदों स' नायलांबाय थादो आरोना मोनबा जिल्ला बड'लेण्डआव दं साबा एसटि नांगौ साबा डिसि नांगौ दा छात्रफोरनि सिगाङावहाय आं बुंनोसै आंनि असे लोगोआ जगदीश प्रसाद ब्रह्म बिथाङा डिरेक्टर एजुकेसन बिटिआर बिथाङानो इन्सपेक्टर अफ स्कुल क'क्राझार बिथाङानो डिइअ क'क्राझार बिथाङानो प्रिन्सिपाल आदर्श बिद्यालय जोंनाव आन्दलन गैला नालाय स्लगाननि बोलोआ गैला नामा जय बर' हारिनि जय बर' हारिनि एबसु लं लेफ्ट एबसु लं लेफ्ट एबसु लं लेफ्ट दुलाय बर' फरायसा आफाद जिउ लावथों दुलाय बर' फरायसा आफाद जिउ लावथों दुलाय बर' फरायसा आफाद जिउ लावथों जय बर' हारिनि जय बर' हारिनि So guys, finally जों दा रिलि खालामसिगोन ओमफ्राय गब्लाबा आं थाबाय थानायसिगोन लाइन मोननै थानांगोन जों बयबो जों रिलि खालामसिगोन ओमफ्राय नायदोल' सेम्बल लानांगौ मोनसे प्लेट बालदनि गायसनथाय सान फालिनायजों लोगोसे गथ'फ्रा सावदों बे हाबाफारियाव बेखौनानै हांख्रायनानै लाबोजानाय माने फट' लानानै लेंहरजानाय
आरो जरायगौ फरायसाफोरनि गासैबो मावथिफारि बिथांमोननि जोंनि गोथार साननि आं हामलायनायखौ बावहरबावबाय आरो हारिनि रैखाथिनि थाखाय खामानि मावो बेखौ मिजिंथिनानै जोंनि बे गोथार सानाव बयखौबो आंनि गोसो सिंनिफ्राय मोजां मोननायखौ फोरमायनानै आंनि जे हाबाफारि दिनै बेखेवनांगौ हाबाफारि दङ बेखौ बेखेवना होबाय। खौसेथि जोंनो नांगौ खौसेथि खौसेथि जानाय बयबो बाहागो ला समाज जोंनो नांगौ समाज उन्दै बैसो हाबा होनायखौ बन्द' खालाम उन्दै बैसो हाबा होनायखौ बन्द' खालाम उन्दै बैसो हाबा जानाया समाजनि जेंना उन्दै बैसो हाबा जानाया समाजनि जेंना जोंनो नांगौ गुन गोनां harmony. Join the press rally. Stop women trafficking. Stop women trafficking. Stop child marriage. Stop child marriage. Stop child marriage. Stop child trafficking. Stop child trafficking. Stop women trafficking. We want free drug society. We want free drug society. We want So guys, finally जों दा थांनो ओंखारबाय ओमफ्राय मोनसे जेवारि बाथि सावनायखौ जोङो नेस्लाबनो हानाय नंला आरोना माने जोङो दहाय इउनिटआव माखासे खामानि मावबोनायफोरखौ जेबो साफा खालामबोआखै दा बेखायनो जोङो थांनो ओंखारबाय खुलुमबाय रायजो नोंथांमोन खुलुमबाय जा साबसक्राइब खालामाखै बिथांनिखौ साबसक्राइब खालाम गोदान भिडिअफोर मोनगोन
जोङो दा थांसै आरो दिनैनि भिडिअआ एसेखिनियावनो जोब्बाय नोंथांमोनखौ गुबुन मोनसे भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन स' टाटा बाय बाय गुड नाइट